जिबेर बुराबा हेल' अंगोरलाय स्क्रिन रेकर्ड खालामबा बोरै खालामोथाय जिबेर खिथावलाय आंनो स्क्रिन रेकर्ड खालामगौमोनलां स्क्रिन रेकर्डआनो जाया बोरो थांफिनबायबो नामा जिबेरावलाय बोरै खालामोथाय नै बोरैबा जाबायलै फालथुसो मबाइला आइयै बोरै जाखो सोब हाइलाइट सोब ये स्लिप दिखाकर आपको अपनी बीवी की बॉडी मिल जाएगी ठीक है बॉडी ऐसे क्यों कर रहे हैं आप लोग मतलब ये है कि कल रात को आपकी बीवी की डेथ हो गई कब अरे कल रात भर तो नहीं बैठा था अपने बच्चे के साथ स्क्रिन रेकर्डखौ बोरै खालामो खोन्थालाय नोंथांमोन सोर सोर दं रोङा गाबोन फुङाव नायदो खरसायाव थाग्रा सारा फिसा खालामगोन दा रावबो फैयासै दिनै मा जाखांनाय 4 मिनिट गाहाम थांलायलायबाय फैद' थै खारनायखौ नुयो आरो मबाइलावहाय नै देखायगासिनो मुसाहारि आगै हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैखो माबा स्क्रिन ना मा होनो बिदि बे मानसिफोर बायदि जे स्क्रिन माबाखौ रोंगौ नामा आगै रोंगौबा खोन्थाहरलाय बोरै अफ खालामो स्क्रिन माबाखौहाय मुसाहारि आगै आं आखाइजोंसो फांथेदों नै हगारबाथाय नुजोबो नै आखाइजोंसो फांथेदों आङो आंलाय
लाइभ फैबाथाय बिस्रा मा जायोथाय थुलुंगाफोरना आं रोङा फ्रेन्ड रोङा नोंबो जारला जाबायना आखाइया रुबायलायसिगोनहाय आंहा बिदि हमथाबायनानैनो आइदै बोरै खालामो बेबा मा ओंख्रि जाबोखो आगै खोन्थाहरदो दे बोरै खालामो बेबा उन्दुदो आं मबाइलखौनो दानो मोनबासो रोङो दांनो मोनबासो रोङो आरोना आयौ माथो हगारबानो बिलाय दाबो अबाव सेरो बेबा नागिरबाय आङो नै गैया जेबो गैया नै मेसेज मा ओंख्रि जानानै फैखो आगै लावजों दाउ आरो अमाजों बिलाहि भाजा गोथाव गोथावानो दैसायानो उन्दुवाखैमोन नालाय ओंखायनो टाइमा 9ता जाबायना ओंखायनो आङो लाइभ फैबाय आरोना मोखां नुजायै लाइभ फैबाय नोंखौसो देखायसै आं बेग सेरनानै बेनिखौसो नायबाय थाथोंसै बेखौसो मानसिफ्रा आखाइखौ हग्लायनो नै जाबाय दा जायाखैलै जायाखै बन्द' खालामजाया जाया अबावबा बन्द' खालामो रोंलायलाङा सोरबासो रोंगौ ना मागौथाय अबाव बन्द' खालामोथाय मा रोंदों नों गथ' रावबो गैया दिनै नुवाखै मा रोंदों दे र'लै बाबा नै लाइभ फैनायखौ बानायदों आङो दे आंखौबो सापर्ट खालाम सैसोग्राफोरखौ होनदों सैसोग्रा नोंखौलाय सापर्ट खालामखानाय ना आंलाय सोरबाफोर रोंगौ खोमा थाबनो हेल्प खालामदो सैसोग्रा आगै नों स्क्रिन रेकर्ड खालामनो रोंगौ नामा खोन्थाहरलाय बे माबा नै खालामनो थाखाय माबा खालामलाय नै बेबो मारै जाखो दुदो मानो सिखारखो नोंलाय मानसिफोरना बोरै जायो आंनालाय माथो जाया सेटिंआनो नुजाफैया अबाव सेरनांगौ जाखो
सेभ हाइलाइट नैबेलाय मा जाखो आयौ मा जाखो माबा केमेरासो जोंबाय स्क्रिन रेकर्डेडखौबो रोङा दे खिथाहरलाय गोख्रै प्रदीप नार्जारि दोन थेंक इउ सना आगै लोक्कि दे खिथाहरद' थाबनो दानफिनना गोदान फैदो फ्रेन्ड दानफिनबाबो बिदिनो जाखागोनबा नैबेबो उन्दुआ मेजायाबो बे उन्दुबा आराम फैजागौमोन उन्दुबा माबा मा ओंख्रि जानाय बिखुनजो ओंख्रिया माबासोलै जोंनिया जावाय मा ओंख्रिमोनलाय बोरमा बेदर एवनाय बोरमा बेदर एवदों बेजोंनो जादों आलासि दं नालाय दैसाखौसो देखायसै आं नायलाय उन्दुआ नै माबायदि खालामबाय थायो दैसाया बन्द' खालामनो होआसै आं दानना फैफिननांसिगोन नामासै स्क्रिन रेकर्डखौ बोरै खालामो जावैसो खिथाहरलाय जिएन बुरजा आब' माथो मोजांखौनो नुवा आङो स्क्रिन रेकर्ड खालामनो नागिरदोंमोन जाया रोङासै आङो मारै खालामो लाइक होबाय दे सिस्टार थेंक इउ स्क्रिन रेकर्ड खालामनो नागिरदोंमोन आं जाया रोङासै बोरै बानायोथाय रावबो खिथाहराबो स्क्रिन रेकर्डखौ बोरै बानायो थोद आंनो नांसिगोनसो जाया स्क्रिन रेकर्ड खालामबाबो बाबाय आंबो लाइक होबाय आब' जिएन थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आंना दिनै सेल्फि स्टिक आवबाय थाथाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आं रेडि नङामोन थारमाने बिदि लाइभ फैनो होननानै ओरैनो स्क्रिन रेकर्ड खालामनो होननानैसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय स्क्रिन रेकर्डआनो खालामबाबो जायासै आसरितसो रेडि जायाखैमोन आं
मा ओंख्रि जाना फैखो थांफिनजोबलायलायबायसो खारफिनजोबलांलायबायसो एस कमेडि हेल' आर हेल' आगै आंनि लाइफआव फैनायखाय र' आं माबा बानायदों दे सेलफि स्टिकआव सोदों नै मा नांथाबाय थाखो आं स्क्रिन रेकर्ड खालामदोंमोन जायाखै रोङासै आं ओमफ्राय नोंनाव मा एप दं आंनाव मा एप मानि आं बिदि एप टेप डाउनलड खालामाखै जेबो ओमफ्राय एस कमेडि हेल' फ्रेन्ड हेल' वेलकाम आंनि लाइफआवहाय आर एस फेमिलि ब्लग दिनै फार्स्ट टाइम फैदों लाइफआव हेल' फ्रेन्ड जाखांबाय नामा जाखांबाय जानायालाय नोंहा मा ओंख्रि जानानै फैखो आर एस ओमफ्राय जिना होनदों एप्स बोगोन आब' गिलिप स्क्रिन रेकर्डार गिलिप होनोना बोगोन एप बोगोन बाजै हेल' प्रमद नार्जारिनो हेल' ओमफ्राय माथो गुदु गुदा खालामबाय थाखो आङो सेलफि स्टिक लायनानै नै दासो जादों माने थैयार नङामोन आङो बेबायदि मोखां फेस देखायगोन सानाखैमोन आरोना दिनै बिसिनायाव उन्दुनानै ओरैनो रायज्लायसै दे कमेन्टखौ सानदोंमोन आं गैया रोङासै फांथेबायबाय आखाइसो रुबायजोबो फांथेनानै ओंखायनो नुजाबाय आरोखि आं ना अन्जु कलिता हाय কি খবর साखुरे साख्लरे देन निउ फ्रेन्ड काम बेक दिम जाय लोगो जायाखै अन्जु कलिताजों लोगो जानोनो बिथाङा भिडिअ नायनानै कमेन्ट हरना मोजां मा रोंदों बे गथ'आ उन्दुबावाखै दिनै एजेड स्क्रिन रेकर्डारखौ बायनानै लानांगौसो नामा 1K जाथारसैलै जाया माथो सोरना नोंना आंनिखौ होनदों आंनाथ' दासो 600 थांदों नोंना आंना 600ल'खौनो 1K जाथारसै होनबाय दासो 600 थांदों आदा दिदोम मा ओंख्रि जानानै फैखो नोंनि लाइफआव थांनाय जाथाराखैलै दामानि टाइमानो गैथारा प्रमद नार्जारि लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो प्रमद आगै अन्जु कलिता मोर लोगोर फ्रेंड हबो क्या मैं बेग दिम मैंने बोला है ऑलरेडी अंजू कलिता से कोई भी फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ अंजू कलिता बहुत अच्छी है वीडियो देखकर कमेंट करता है मेरे वीडियो पे वॉइस खौनो मोजां खोनायो आब' बे एबा वॉइस खौबो मोजां खोनायो गिलिप होनदोंमोन नामाथाय दा नायगोन आं सार्च खालामनानै लाइक होबायनो थेंक इउ आगै एन मुसाहारि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट करिबा कमेन्ट खालामनोनो वीडियोआवहाय वीडियो देख के कमेंट करने के लिए बोला है एजेड स्क्रिन रेकर्डार खौ बायनानै मा होनखो एजेड स्क्रिन रेकर्डार खौ बायनानै फाननाङा मा फाननाङा बुजियाखै आं फाननाङाथ' मा बायनानै फाननाङा मा होननाय जाखो बुजियासैलै आदा आङो माखौ बायनानै फाननाङालै एपखौ बानायनाङा ना मा होनदों फानागाथ' ना मा होनदों
बुजिलासै दासो न'आव मोनफैदों आब' गिर्जानिफ्राय औ दे जेबो नङा दे ओंखाम जाबाय नामा आगै रन्देस्वर अनजु कलिटा खालामदों बायनाङा बायनाङा होनदों नों बैयाव बायनानै रेकर्डारखौ बायनानैसो होनदों नालाय ओंखायनो बुजियाखै आरोखि आंना बायनाङा लोगो जादो आरो सापर्ट होदो आंखौबो रन्देस्वर माबा आगै अनजु कलिटाया लेंहरगासिनो दं लोगो जानो थाखाय लोगो जाहैबानो जाबाय अनजु कलिटाजोंहाय बायनांगौ जाया ओरैनो मोनो मा एप होनामोनलाय आदा र' बोरो स्क्रिनशट खालामनानै दोननां एजेड स्क्रिन रेकर्डार स्क्रिनशट खालामनानै आं जाबाय आरो आब' दिनै 40 जाबाय मा होनबावनो आरोना आनसाबस्क्राइब जानायफोरखौथ' दिनै जायाखै आंना मैया सानै दाखालि सानै जादों गाबोनफोर जालायगोन खोमा आंना जारला सासे सानै साथाम साब्रैल' लानांगौलै बारा दिनावहाय एफा बांद्राय बुरजा बुरजा लानो नाङाना बारा बुरजा बुरजा लाबा जारला जायो बेनो आब' एफा ओमफ्राय दा नोंनि बे लिंकआव थाङोबा माबा जागोन ना आं होया मा होनोमोनलाय बे लिंकआव थाङोबा माबाया मा होनोमोनलाय पस्ट जागोन ना थाबथागोन ना नामखौ लिरना हरदे स्क्रिनशट मारिनानै दोनगोन आं जिएन बर्डआव ओमफ्राय अनजु कलिटा कनबा আহিবানে মই যাম অঞ্জু कलिटा जी आप रंडेश्वर ने बुलाया है वो साइड गया है आपकी चैनल पे आंना मैया आन जाजोबदों बिदिनो जायोलै आंनाबो बै समाव जाबाय थायोमोन ओमफ्राय दाबो जायो आरोखि ना 10 जन लाबा 12 जन जायो 12 जन लाबा 14 जन जायो 15 जन जायो बिदि जायो आरो जाबाय आब' दाउ बेदर आरो आलु बा मालाय गोथाव गोथाव जादों जोंनाबो गोथाव दे रन्देस्वर बोरमा बेदरसो होनदों बोरमा बेदर जाबाय दुखु नांबाय दुखु नाङोहाय बिदिनो माथो खालामनो बिदिनो दावगालांनांगौ जानानै फैयोना बिदिनो दावगालांनांसिगोन माथो खालामनो नै गथ'खौ जलंगायावसो नारदोंलाय आङो नायलाय न' सिङावनो जलंगा खानानै दोनखाबाय आङो ओरैबायदिखा गथ'आ रायज्लायबाथाय सिखारखायो ओरैबायदिखा रायज्लायबाथाय सिरि मोनखायो माबायदि गथ' बेलाय बिलिभ एप आब' र' स्क्रिनशट उन्दुबाय बाबुआ जलंगायावसो नारबाय आङो माबा आं बिदि रायज्लायनायखौनो खोनानानै सिखारो जा गाज्रिखा अनजु कलिटा एन मुसाहारि आगै नोङो नैबे अनजु कलिटाजोंहाय फ्रेन्ड दंना गैया लोगो नागिरबायदों हनै पारमानेन्ट बियो आनजाया कमेन्ट हरो सम सम माबायाव सम सम माने नुसनबा हरो खोमा भिडिअफोराव हगारबा कमेन्ट हरो गैयाबा लोगो जादो बे सारा लोगो बिलेंगासिनो दं पारमानेन्ट बियो अनजु कलिटाया अनजु कलिटा मोर লগত আহক বাইদেউ মই আপোনাক আখালি কৰি দিম দেই অঞ্জু कलिटा आपको डीडम ब्लॉग्स ने बुलाया है सोदोमसा
औ सैसोग्रा सोदोबसालायनो कमेन्ट खालाम आंनाव अंजू कलिता आपको सैसोग्रा भी बुलाया है उसके घर में जाके कमेंट करके आ जाओ सपोर्ट करके ज़्यादा दूर नहीं है ट्रेन से जाओ जल्दी वापस आ जाएगा और सपोर्ट करके आ जाना सपोर्ट करके और डीडम भैया की घर में भी जाओ डीडम भैया के घर में फ्लाइट से जा सकता है जल्दी पहुंचेगा जाके सपोर्ट करके आ जाओ लोगो जालायदो गावजों गाव सैसोग्रा सोरजों सोरजों लोगो गैया आदा दिदोमजों दंना गैया आदा दिदोमा बिराद मोजां मानसि जोंनिया लोगो गैयाबा लोगो जादो अंजू कलिता दिदोम अके মই গৈ আছো কমেন্ট কৰি দিম বেক দিবা होनदों ओमफ्राय बेसेबां सिगोदाय अन्जु कलिताखौ आं बानायबाय आब' आरो भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाय आं आब'नो अंजू कलिता आपको रंडेश्वर ऑफिशियल ने सपोर्ट किया है आपके घर में जाके आया है तो प्लीज बैक जाके इसको सपोर्ट कर देना रंडेश्वर ऑफिशियल को और दिदोम ब्लग मानदों মই আজি বন্ধু কৰিব নকৰিব কাৰণ আজি 5 জনৰ বেছি নকৰো बांद्राय खालामबा आनसो जायोना ओमफ्राय এন অঞ্জু কলিতা আহিবা মোৰ লগত আহক ফ্ৰেণ্ড কৰি মই কালি কৰিম दंना गैयाथाय मानसियानो सोरनियावबासो न'आव हाबहैदोंदां अंजू कलितानिया अंजू आपको बुला रहे एन मुसाहारी नोंसोरबो थांनानै सापर्ट खालामहै ओमफ्राय कमेन्ट हर आरो गाव हरफिनगोन बियो अके होनदों अके अके थाबफोरखौ मा खालामलाय आदा दिदोम आं एसामिसखौ रोङा आदा दिदोम मिथिबायना एसामिस रायलायनो रोङा आङो जाया आंना रायलायबाबो लाब्रासो जायो बांलासो जोंना ओरैनो माने बयबो रोंगौ बांलाखौबो ओमफ्राय जों रोङा आरो मा उन्दुनो मोनै बायदिसो जाबाय थाखोब्रा आंलाय 9:30 जादों टाइमानो उन्दुनो ओंखारनाय बायदि सिबाय थायो माबा उन्दुनोबो ओंखाराखै आरोखि ना दिदोम साब दिलु बेग दिबा आदा दिदोम सापर्ट खालामबायनो गाबोन बेग हरफिनबानो जाबाय ना दोनैनो हरदो दोनैनो हरफिनदो माबाबासो लोगो मोनफिनबासो सापर्ट हरबाय खोमा साननानै गोसोआ मोजां मोनो बिसोरो गावसोर आनजाद जायो ना मायो जेनेबा गावनि खोथा आरोना खालामथ'ला मानोना सानसेयाव साबाल' खालामो अंजू कलिता
आपको बोल रहा है दीदम भैया ने आज नहीं करेगा कि दिन में 5 लोगों को सपोर्ट करता है, तो फिर कल का लकी कस्टमर हो आप, मतलब लकी तो नहीं है, कल करेगा वापस। एसामिसबो रोङा नालाय ब्रा, हिन्दीयाबो थुथा फुथासो आंना, हिन्दीखौ मोजाङै रोङा आङो, थुथा फुथा हिन्दी, लाब्रा हिन्दी। অঞ্জু কলিতা মই সাপোর্ট করিলো ফুল वीडियो চাই। अंजू फ्रेंड आपको एन मुसारी ने सपोर्ट किया है, प्लीज बैक करिए, प्लीज बैक करके दीजिए। रंडेसर मोय फ्रेंड हो जाओ बैक दिबारा हा दिबा हा आदा दिदोमखौ आं बानायबाय, कमेन्टबो हरबाय आब'। आदा दिदोम नोंखौहाय रन्डेस्वराहाय सापर्ट खालामबायनो, कमेन्टबो हरबायनो आदा दिदोम। गाबोन नोंनि साबा माबायाव कास्टमार सोंफ्लांनो नागिरो, साबा आइडियावहाय बे सासे कलिता सासे जाबाय आरोना, सानै जाबाय। अंजू जे मैंने आपको कल बैक करके देगा, दङ गैया मोनसे सोरनिबा न'आवसो थांनो नामादों। दिनै दैमारि ब्लगा गैया, प्रतिबाबो थांफिनबायगोन। सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। एर मुसाहारिया गैया, थांखोना माखो? आइदै जाम्बाया ओरैबायदि थाम्फै, जोंनि थाम्फैया ओरैना मा होनो मानसिया माबाबो होसो होसो अरो आरोखि ना। गोदान लोगो फैदों, एन मुसाहारिया दङ। गोदान लोगो फैदों नै अमित बसुमतारी। हाय अमित बसुमतारी, हाय आब', हाय आगै सना, वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। स' आगैया अबेनिफ्राय फैदों खोन्थाहरदो आगै, मानोना आं मिथिनो लुगैयो अबेनिफ्राय फैदों। आरो आगैना चेनेल दंना गैया? चेनेल दंबा ब्लु होनानै होनसै, लोगो नांगौबा खोन्थाहरदो। एन मुसाहारि ब्लग लोगो जादो आंजों, नै लोगो जानो एन मुसाहारि रन्डेस्वरिजों। जागोन दे, भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायनानै लोगो खालाम दे होनदों। भिडिअखौ जोबजासे नायनानै भिडिअ खालामनो आरो ओइ मारै उल्था फाल्था होनखाथाय आङो। भिडिअखौ नायनानै जोबजासे नायनानै कमेन्ट खालामनो थिनदों आरोना, लोगो खालाम थिनदों। फार्स्ट टाइम, औ फार्स्ट टाइम। चेनेल दंखायोना आगै नोंना? रेन्ज नांगौ दा? I am from Baksa. Oh, Baksa. रन्डेस्वर जागोन आब' होनदों। रन्डेस्वर 129 हाल फैसेल बेग दिबा हा कमेन्ट करि दिसु रली पेरी नाजाबा मा होनदों रन्डेस्वर नोंखौ 129 खालामबायनो, बेग बिफिनदों। ओमफ्राय अके रन्डेस्वर अफिसियेलनो। नों बबेनि? आङो
क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गसाइगावनि ओमफ्राय निउ फ्रेन्ड काम बेक बिम दिदोम ब्लक रन्डेश्वर नों सिन्था खालामनो नाङा अन खम क्रि आसु दे अन क्रि खम क्रि आसु दे मैंने समझा नहीं आपने क्या बताना चाहते सारे मुझे क्या ओन क्री कम क्री आसुदे क्या बोल रहा है मुझे समझ में नहीं आ रहा है एन ब्लॉक कम बैक डीम एन ब्लॉक ने आपको सपोर्ट किया है पहले कमेंट में लिखा है कि इसने आपको सपोर्ट किया है आप भी सपोर्ट कर लो इसको ऑन किसको सपोर्ट करके आ गया है आंखौ सपोर्ट खालामला आरो रावबो माबा एन मुसारिया सैसोग्रा आखाइजों दंना गैयानो ओंखाम जाखांबाय नामा आब' ओंखाम जाखांबाय आगै ओंख्रियाहाय बोरमा बेदर एवनायमोन आलुजों नाजों लोगो सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय अमित बसुमतारी आगै चेनेल दङबा आदाना गोदान आइडि दंब्ला आंखौ नोंनि गोदानजों बानायबावदो आदा आदाना गोदान आइडि दंब्ला सोरखौ होनदोंलाय आंखौ सापर्ट खालाम आरो रावबो नों खालामफैग्रो बिनि उनावसो नोंखौ बयबो खालामफिनो थेन्थ'खौ नामा सान्दुं गोसाखायनो ओंखाम जाखांबाय नामा जाखांबाय आदाना गोदान आइडि दंबा आंखौबो नोंनि गोदानजों सापर्ट खालामदोलै आदानो दा थाथ'दो आब' आं थांसै उन्दुनोसै एसे दुखु मोनदों आं मा दुखु मोनदों मा जालायखो जिबनि प्रब्लेम नामा आगै जिबजों प्रब्लेम जाखाथारदों नामा रन्डेश्वर अफिसियेल आं भिडिअ नायना सापर्ट खालामबाय कमेन्ट हरना दोनबाय रन्डेश्वर आगै नोंखौ भिडिअ नायना सापर्ट खालामबायनो कमेन्ट हरना दोनबायनो ब्रेकआप जाबाय नामा गैसुना मोजाङै मोजां जाफिनगोन दे
अके जागोन आं दा हरगोन अमित खामनो अमित आगै नोंखौ लिंहरदोंलै हनै di थांबाय सोर दं कमेन्टआव दे थाथ'दो बाय गुड नाइट आबो गुड नाइट आगै दे गाबोनबो फै बिदिनो 8 साराय 8टानिफ्राय 9टानि गेजेराव फैयो साराय 9टानि गेजेरावहाय एखमबा 11टासिम थायो एखमबा साराय 10टासिम खिन्थु आं दिनै बारा गोबाव थानो हानाय नङा ओरैबायदि उन्दुओंखारबाय आङो दिदोमखौ होनदों आं आब'आ थाउनलै आरो दिदोमा गैलागोन नोगोद उन्दुओंखारबाय आङो जाला मेगना नायबाबो सोर दंलै कमेन्टआव दं उन्दुओंखारनाय आंथारला आङो महिमा हाय बिनानाव हाय आब' वेलकाम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दिनै फार्स्ट टाइम फैदों आब'आहाय वेलकाम आब' मा ओंख्रि जानानै फैखो आरो आब'आ बबेनि खोन्थाहरदो अननानैहाय बबे जायगानिफ्राय फैदों मा ओंख्रि जानानै फैखो आरो खबरफोरा मारै दङ देहाफोराहाय बयनिबो देहायाथ' मोजां नंलाय आं दिदों दिनै आदा दिदोमसो आरो थोस आरो दिदोम नोंखौहाय माबाया सापर्ट खालामदोंनो हनै रन्देस्वराहाय दहाय होनदों आरोखि ना गाबोन लोगो मोनफिनसै फ्रेन्ड गुड नाइट जानोसै बाय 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 लोगो दिदोम गोदान चेनेल गोदान चेनेला आं जा उन्दुओंखारबाय आं गोदो गोदोनो थेन्थ'रलाबायगासिनो दं लाइभआवनो नै उन्दुनो ओंखारनाय हामथारला आङो उन्दुओंखारबाय आं उन्दुनोसैसो आं दे उन्दुदो उन्दुनोसै औ जा उन्दुओंखारबाय बे गोदान चेनेलजों सापर्ट खालामब्रा आदा दिदोम नोंनि महिमा माबाजोंहाय एसे थाब थाब 1K जायोलाय खोमा ओमफ्राय दा मेगनाबो ओरैबायदि फाफिना बिसिनायाव थाबा थैनोबो उन्दुओंखारनाय नङा दा थेन्थ'दोंना ओंखायनो आरो दा एन मुसारिखौ बानायबाय आं हिलाला फैलायबाय बिदिनो कमेन्टबो हरबाय दे दा हरसिगोन बेयो आं उन्दुओंखारबाय दे अनसाय दिनैहाय नोंनि हिलालालाया सलिलाबाव ओमफ्राय दंखायो माथो नोंजों नङा नैबे दंखायो बेजोंबो निउ फ्रेन्ड खालामनो जासुलि जासुलिखायथ' मोदोम बुंगासिनो जा उन्दुओंखारबाय गोदो गोदो माइरि ओमफ्राय नोंनि फट'खौ आंनो फेसबुकाव हरनानै दोनलाय नों माबायदि नायनो आङो नायनो लुबैदों नोंखौ आबौ अनसाय गावहानो बेग होफिनाखै होआखैबा माथो बेग दंखाहैगोन महिमा आं गोसोआव फैदों नोंनि बुरिनि ब्लगसो माबाना बियो बुरिनि चेनेल हा हा हानो जारलासोलै नोंजोंबोनो औलै आंजोंबो जारला उन्दुनो ओंखारनाय हामलां गोदो गोदो नोंनि फट'खौ हरलाय नायनां माबायदि फेसबुकावहाय महिमा औ
नोंनि बुरिजों दङ नोंनि बुरिया मोदोम गिदिर गुफुर ब्लग बानायबाय थायो बेखौ नायबाय थाखाय आं हिमानिखौ आं नोंनि बुरिनि होनना मिथियामोन आरोना मालाबा हरगोन आं मालाबा बेलाय दाहाय हर गाबोन हर समफोर थाबनो मासिबां गोदो गोदो नुगारबाथाय दिनै दाखालि आं नोंनो नाम्बार हरदोंमोनथ' मोनाखै नों मोनदोंलै दङ स्क्रिनसट खालामना दोनदां मालाबा नांगौ जायोबा हरगोन आयदै दङ स्क्रिनसट खालामना दोनदों नोंहा आंनो सलायो बेखौबो नों माथो नोंनि बुरिखौ नुनाय बायदि मोनो आङो माथो ओंख्रि जानायमोन आलु ना बोरमा बेदर एवनाय ओंख्रियाहाय थेन्थ'लाबाय थाबायलै उन्दुनो ओंखारनाया थेन्थ'लायनायलाय फैखोथाय आङो दिनै अनसाय जा उन्दुनो ओंखारबाय दिनै मासेबां उन्दुनो ओंखारो आंनि फिसालाया लायो बे मबाइलखौ माथो ओंख्रि जानायमोन ओमफ्राय महिमाखौ बानायबाय आरो कमेन्टबो हरबाय फुल भिडिअ नायनो आदा दिदोम नोंखौहाय हनै माबाया सापर्ट खालामबायनो महिमा ब्रह्म चेनेल नोंखौहाय रन्देसरा खालामबायनो जालाबा दोनदो सनि जासुलि दु होनदो उन्दुनोसोन जा उन्दुनो ओंखारबाय गोदो गोदो आरो फुल भिडिअ आंनि फिसालाया उन्दुदोलै थां एक घन्टा थानोसै बाल थेन्थ'यो नोंसोर आं थेन्थ'नायखौ नायदो थाब थाब कमेन्ट हर उन्दुनो ओंखारलायनाय बेलाय कमेन्टआलाय थांखु जाग्राबा थांखुसो जाजागौमोन नै थांखुसो दं खाथियाव उन्दुनो ओंखारैनि बाय खालामदो दे गासैखौबो एक घन्टा थागोन 48 मिनिटल' जादों दाबो दे गुड नाइट सुइट ड्रिम्स दे गुड नाइट बाय बाय दिदिमादा उन्दुनो ओंखारसोगारदोंमोनबा जादोंना खि थांखु जाजाबायो दा मोनाफ्राव थैसिल'नानै खदै गदलानानै थैनानै थागोन बाय बाय आब' गुड नाइट बाय बाय नोगोद नुगारबाय दिनै मा जाखो थारमाने मैया उन्दुनाया दहाय गुजुनानै दहाय मोनायाव गुजुनानै उन्दुनो हायाखै आरोखि आं थैबायलां मा होनखो थैलायगोन माहायबा मा थैलायगोन बुजियाखै आं आंबो गुबुननियाव थांसैनो आदाया बेसारा दसथाथ'बावना र' 1 घन्टासो थानि एसे मेगन राहांबाय नै दासो राहांबाय एसे दे थांजोब्बायसो मानसिफोरा
थांखो थेंक इउ जाबा थांखु जाबा माहायबा थैलायगोननो थांखु जाबा थैखागोन ना जाफेरि मानसियालाय खदै गदलाबायनानै होननानैहाय माथो डिजे गोमदोंलै हरै दामदों मा खोमाया गोदोंथार आरो मबाइलखौ जोहरसै हनै आंनिखौ डिजे दामनायखौबो खोनाहैबाय आरो बेयो आसुरित मोनसे थाम्फै अरगासिनो आंखौ गुड नाइट सावाखै दिनै डिजे मानि गुरदों बाबा औ बाबा गुरगासिनो दङ जलंगायासो फुथुदों नै नारगासिनो नै न' सिङावनो जलंगासो नारगासिनो आङो ओरैबायदि रायलायनायखौ खोनाबाथाय उन्दुनो हालाबो मेगनाथ' फिसा नायखाया उन्दुनो सिखारबा सोरनाबा मेगना फिसा फिसा जायोना बेना गिदिर गिदिर लाराय बायदि नायखायो खनसेनो नङाबा लादाय साम'खौनो जाया आङो मानसिफ्रानो होनो लादाय साम' बायदिसिना जाबालायनो उन्दैफ्रा बिदि लादाय साम'फोरबायदि मेगन जायोलायनो आंलाय लादाय साम'खौनो जाया माथो लादाय साम' बायदि मेगन जादों आरो होनोलाय एम्फौ बायदि जायोबा गथ'फ्रा फुट फुट जायो होननानै एम्फौ जाबा एम्फौखौनो जाया आङो होनबालाय माथो बे खुद खुद लद सदखा मानसियालाय नोंनाबो बिदिनो खोमाथोलै नोंनाबो बिदिनो आंनाबो मा खनखो बावबाय आं र' आं मा होनोमोनलाय मेगनखौ होनदों माने मेगना एफा गिदिर नङाथ' थेफा थेफासो गुड नाइट होबाय दे आदा दे गुड नाइट उन्दुदो दे आंबो नोंसोर ओंखारबाथाय उन्दुनोसै थिनथ'गासिनो दंखायो आंहाथ' थोस कमेन्टबो हरा गावस्रा उन्दुजोब्बाय आंबो उन्दुनोसै रावबो गैखाला गुड नाइट बाय बाय अल